थांनो ओंखारबाय बिब'मोननाव माने बिब'आ लिंहरदों आरो ना मानो होनबा उदालगुरिनि मादैमोन फैदों ना बिसोरखौहाय ओंखाम जाहोनो थाखाय स' आंखौ बेहायनो इनभाइट खालामदों दायो आं थांनो नागिरबाय स' आं बयखौबो आंनि बे एलिस ब्लगावहाय बरायनाय बावहरनाय थाबाय आरोबाव फिन खनसे स' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चल' नोंसोरबो नायलांबाय था कुर्ता गानदों आरो ना माने आं मेक्सिमाम आं कुर्ताखौनो गाननाय जाखाया माने जिन्स स्कार्ट फ्रक बेफोरखौसो गाननाय जायो मानो होनबा कुर्ताया बांद्राय आंजोंहाय साजिया नालाय ओंखायनो माने लाजिनायबो मोनलायलाङो आरो ना कुर्ता गाननो खिन्थु बोराय नुदोंथाय नै साननैसोआव आङो एसे माने कुर्ता गाननाय जादों माने गांनै गांथाम बायदों नालाय ओंखायनो माथो खालामनो ना बायनानै ओरैनो दोनसैसै स' बेटार आं गानदों आरो ना ट्राइ खालामदों कुर्ता गाननोबो बोरै नुदों नोंसोरो कमेन्टआव खोन्थाहर आरो ना ससे थाबायलांनांसिगोन उफायथ' गैला टट' हमनानै थांनांसिगोन बिब'मोननिसिम आं जा मेंबाय आरो ना नै जा गोलाव थाबायबो नांखायो ओंखायनो फाइनालि आङो नै टट'खौ मोनबाय एथ' गोजान थाबायनायनि उनाव मोनदों आरो आं बे आलुयो बेखौ जानो हाया नोङो नों बेखौसो जायो ए जा नों खिथिलायो नों दा बार्थडेनि मेथाइखौ जाजोबनो हायाखै नों मानो गारा मेथाइखौ नों मेथाइखौ गारजोब्बाय मानो जानो हायासै मा बे आलु गोसा ना बेखौ जानो हाखाया ना जेसपार जा गोदैया मिलौलायो नामा आबौआ मिलौलायो होनना जाहोनो नागिरदों खैखो मादैमोना दासो सफैदों ओंखाम जानो नेनो दा गोबाव नेनांबाय मादैमोनखौनो माबायाव थांदोंमोन इउनिभारसिटियाव थांदोंमोन सैमाफोरा रायजादों आंदों नोंसोरखौ होनाखै दे आं बेखौसो होनदों नै बेखौसो सैमाफोरा होनदों नोंसोर नोंफा आं बिसोरखौ होनाखैलै लबिया नानै ओइ मादैया डेन्जार लबिया नैबे लैलै बेलाय मादैया बिमाया दुगैबाङा बियो माथो ए बिदिसो ए ओंखायनो माबा गोसोम जालांबाय एस ओंनो दे जाना होमा दे ओंखाम जायाखैमोन नों दहायो ओंखाम जायाखै मा खथादों ओंखाम उखैबाय उन्दुगासिनो जेसपारा ओंखाम जानोसै दा नै जागासिनो बेलाय आब'आ सासेया माबा ओंखाम जाखांनानै माबा उन्दै गोरलै बायदि गेलेबायलै नोङो सिखाद' बिदि गेलेयो जाम्बा बायदि नुदों ओंखाम जाखांबायना बा जोंहा सिखारबाय जेसपारा सिखारबाय हनै दादा हायदों दादा ना दादा आगै होन आगै
मा जागोन इयो दे वाव होनलाय आयु आयु खारबाय जोंहा जेसपारा सिखारबाय ना सिखारबाय जोंहा जेसपाराहाय आरो ओंखामबो जाखांबाय स' दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बाय बाय